जतना हामबाय चिनी 15 जिरानि आइडिसि कन्स्टिट्यूशननि सिख्ला बिसेस काचिन चला चिनी युथ दंनो कासे कबमुं दंनाय नरक सिवो मेन इज मेसिन अलरेडी आइडिसि इलेक्शननि बागै डिस्ट्रिक्ट वाइज बाइक रैली अलरेडी जों जेंनि रेखा मियां बिसरां मनजो सिपाइजल डिस्ट्रिक्टनि आबो हायनो फाइनाय 12 तारिखो चिनी वेस्ट डिस्ट्रिक्टनि जत सिख्ला रक प्राय 3 থেকে 4000 बाइक जों चिनो जे वेस्ट डिस्ट्रिक्ट जत युथ सिख्ला जत चिनी वारियार मते जों एसे बाइक रैली खायनो थाङै दङ आ बाइक रैली लिंनाय ठीक 12 मार्च फुंनि 9:30 दांफ्रो लेम्बुसरासिम चेंजांनाय टू YSD चमनि सो आं एज ए ब्लक प्रेसिडेंट ऑफ YTF चिनी जिरानि एडिसि कन्स्टिट्यूंसी आनी जत कन्स्टिट्यूंसी जत सिख्ला रंनो आनी कबमुं दंनाय फायदि सिख्ला ताकुकजों चिनी महाराष्ट्र वारियार रक फायदि अब फाइनाय 12 तारिखो जों नुदों दले पाले फायलायै चिनी जौ अजे वेस्ट डिस्ट्रिक्ट बाइक रैली जों सक्सेसफुल खायनाय आनी कबमुं दंनाय फायदि आदिन जों फाय चिन बुवाग्रानि फान चिन थानसानि फान जों फुनुंनाय अबसो कबमुं दंनाय हायनो आं जनो रिक्वेस्ट खायनाय बा आनी कबमुं दंनाय चिन जत सिख्ला रंनो केबो खरचा खरायावै 12 मार्च फुंनि 9:30 दांफ्रो फायदि लेम्बुसराव जों दले पाले जों बाइक रैली खायो चिन महाराष्ट्र फान जों साराथिबो जों फुंनाय हामबाय स्वर्ण कमल ज्वेलर्स प्रेजेंट्स विवाह स्वर्ण उत्सव 19 जनवरी से पूरे वेडिंग सीजन तक वेडिंग ज्वेलरी खरीदिए और जीतिए एक रोमांटिक कपल ट्रिप टू वियतनाम। पाएं गोल्ड ज्वेलरी पर अप टू 25% मेकिंग चार्जेस ऑफ और डायमंड ज्वेलरी पर 100% मेकिंग चार्जेस ऑफ। साथ ही लकी ड्रॉ में जीतिए 2 फैमिली ट्रिप्स टू कश्मीर। हर परचेज पर अश्योर गिफ्ट और हॉलमार्क्ड ओल्ड गोल्ड एक्सचेंज पर कंप्लीट वैल्यू। सिर्फ स्वर्ण कमल ज्वेलर्स पर। TNC अप्लाई।